हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि यूट्यूब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङै दं दायो आङो माने दुब्लि बारियाव थांसै आरोना नै खर' लोबखांनानैबो मोजां माने राननो मोननायलाय जाबाय ओमफ्राय दायो दुब्लि बारियाव थांनोसै आं मानो थाखाय थांगोन दुब्लि बारियाव माने बारियाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मेंलायलायबाय ओरैबायदि माने खामानिया न'आवबाथाय माने जिर'नानो मोनायानो होनजायो आरो ओरै फारसे मिस्ट्रिफोर न'नि खामानि मावगासिनो ओमफ्राय ओरै बारिथिंहाय जोंना खामानि बुहुत जागासिनो बेखौ माने खाबाय थानांगौ जायो नालाय ओंखायनो माने भिर जाथारो आरो ओमफ्राय थ' लोगोफोर आङो थांबाय थानोसै आरोना माने बारियावहाय आइमोनाथ' दङ ओमफ्राय आं साइकेल लानोसै ओमफ्राय थांनोसै लामाजों थांगोन आरो आसाम अरुणाचल बर्डार साइकेलखौ नारनोसैहाय अन्थाइ बारियाव सलाया आङो माने नैयावहाय बेसर आइमोना नै बेसर मैगं फुगासिनो नैयावनो बेयाव एसे फुगोन आरो ओमफ्राय बारि गिदिरखौ नोंथांमोना आं खोन्थाहैगोन आरोना बेसे बुरजा फुयो मायो जों थांबाय थानोसै लोगोफोर चलो बारियाव ओमफ्राय नै बेसर फुदों बेसर गरम जोब्बाय नै खोनानो गुवारानो आबैयाबो बेसर फुदों नै नङा भिडिअ हमदों ओइथिंहाय फैगासिनो ओरैयाव नै आलु दङ बेयाव आलु गेजेर गेजेर माने आलुआव फोनायमोन आलु गायनायाव बेखौ फुखांनानै खोसिगोन आरो ओरै आनै फिसा बैनि आनै सासे दावलां होनथारदों माथो लाबाय बेरै हाग्रा सावनाय बै सेराबो बुरजाथार हाग्रा एवनायखाय माबासो दुगा जाजोबथारदों हाग्रा बारिखाय जिरायनानै मावनो रोङाहाय आङो मानसिया एराहाय जिरायबाबो एकदम जिरायना मावनो रोङा आंनिया संनानैसो गासिखौबो मावजोबनांगौ खथ्थ' साइस ना आबै औ जादों